Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबो बरायनायखौ बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय भिडिअआथ' दिनैनि जाला लोगोफोर आङो दाख्लैनो भिडिअ खालामना दोन्दोंमोन आरोना खिन्थु आङो माबा इन्ट्र होआखैमोन नालाय ओमफ्राय दिनैहायनो होबाय ओमफ्राय बे भिडिअआ माने आं दाखालि आलासिफोर दंमोन नालाय एसे संनाय खावनायफोरखौ भिडिअ लादोंमोन आरोना ससेहाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंबाथाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाहैबाय आं मा संदो दायो खोन्थाथ'ला नोंथांमोना थाम्बनेइल नायनानैबो मिथिखाबाय ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर आं बोरमा बेदरखौ बरियासे मेरिनेट खालामनानै दहायनो दोनखादोंमोन आरोना 3टासोआवनो नै ओमफ्राय दङ नै बेजों आलु ओमफ्राय तेजपातायाबो बेसेबा नै आग्लाय फिग्लाय इखिनिल'सो दंमोन ओमफ्राय दं पियाज ओमफ्राय दङ नै एलाइसि गिदिरा ओमफ्राय नैखौ आं मा होनो मिथिया ओमफ्राय जालं ओमफ्राय नै इबो मोननैल' दायो होनबा आं संबाय थानि लोगोफोर दिनैसो फार्स्ट संगोन कुकारावबो ओमफ्राय थावखौ होनानै लाखाबाय आरोना नै ओमफ्राय दायो पियाजखौ एवनानै लागासिनो आरोना लोगोफोर आं नै लोगोफोर दायो पियाजखौ बरियासे एवबाय दं आङो ओमफ्राय दसे थानानै बेदरखौ हरसिगोन आरोना आं नुवाखै खिन्थु मबाइलावसो नायदों आं नै दायो नै लोगोफोर बरिया एवगासिनो दं आरोना आङो कुकारावहाय दै होथ'आ आरोना बेखौ आङो गोबावैनो एवनानै लागोन आरामसे थावजों आखाइ फारसेजोंबो बरियासे एवबायसो दं आं लोगोफोर तामाम टेस्टि नुखाबाय आरोना नै मोदोमनायावबो बरिया मोदोमखादों मबाइलावथ' बारा मोजां नुवाखै मोजां दङ दालि आलु दङ ना दास्लाबदों आरोना सुनो मोनथ'वाखै नै दायो आलुखौ हरबाय आरोना लोगोफोर नै आलुखौ हरनानैबो दसे एवफ्रामबाय थानोसै बरियानो आलुखौ दासो जास्ट होदो आरोना एरनो रोङा मोनलायलांबाय मबाइलाव खिन्थु बारा मोजां नुवाखै कालारा रियेलाव साबसिनथार वाव so tasty लोगोफोर बरिया एवफ्रामगासिनो आङो आखाइ थाइसेजों तामाम टेस्टि नुखाबाय आरोना नै दिनैसो फार्स्ट टाइम इखो फाजाबो एवखादोंमोन आं बरिया नेरसोन बिलाइबो दंमोनसो आंनिखौ नै लोगोफोर दै होनानै आं दै होनायखौ देखायासै आरोना डाइरेक्ट माबाखाबाय आङो कुकाराव मारिनानै होखाबाय ओमफ्राय जों नायावनो ग्रुप सान्दाना दायो सिटिबाय आरोना लोगोफोर खेबबायानो जाबाय आरोना गोसोआव सिटिखांबाथाय गोरानो बिसो
Siaran banget nih. Jagon. Naidw bedor oमफ्राय bilahi. नायाबो बरिया टेस्टि. दुन्दिया होनानै हरनि र'. दायो नै दुन्दिया होबाय बरियासो. टेस्टि होबाय. बन्द खालामनोसै आं होमबालाय. रोसियैनो. जि मोदोमदोहाय गारबाखौनो नै मोदोमफ्रु एसे. गावदां बैयाव फोरोंबाय दे आंनि नोंखौ अननाया खैजों बिरखांनाय बे नाजोंनो जालांदो. आयौ रुलायलाङो खनसेनो जोंहा दङ अमाजोंलाय आरो जोंहा दं दालि बोरमा बेदरखौथ' नुखाबाय. लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसैमोन आरोना. आङो बांद्राय गोलाव भिडिअखौ लाबाय थायासै मानो होनबाथाय फैफेरि आलासि नालाय ओमफ्राय आलासिफोरखौ भिडिअआव देखायनो एसे बोरैबा मोनो नालाय आङो जास्ट संनायखिनिखौल' देखायबाय आरोना लोगोफोर. ओमफ्राय आंनि संनायफोराबो माबायदि जाखो मिथिला आरोना. जायखिजाया टेस्टआ गोथावानो जादोंमोन. नोंथांमोना माबायदि नुदो आं मिथिला आरोना. थेंक इउ स' माच लोगोफोर. आंनि भिडिअखौ जोबजासिनो नायनायनि थाखाय बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो हमनो नाजागोन. बाय बाय.